दिनैनि आंनि भिडिअआ भाइटामिन सि केप्सुलनि सायाव स' बेयो वाटार सल्युबल भाइटामिन भाइटामिना मोननै रोखोमनि थायो मोनसेया जाहैबाय फेट सल्युबल भाइटामिन आरो मोनसेया वाटार सल्युबल भाइटामिन स' भाइटामिन सिया वाटार सल्युबल भाइटामिननि सिङाव गोग्लैयो आरो भाइटामिन सिखौ गुबुन मोनसे मुङाव एस्कर्बिक एसिड होननानैबो बुंनाय जायो जेब्ला जोंनि हाथायाव थै गयो बा ब्रास खालामनो हाया अब्लाथाय जों भाइटामिन सिखौ लानांगौ आरो जेब्ला जों हाराफोरखौ सानाय मोनो अब्लाथाय भाइटामिन सिखौ लानांगौ आरो जोङो जेब्ला एसे उइकनेस मोनो बा एसे दुरबल मोनो अब्लाथाय भाइटामिन सिखौ लानो हायो भाइटामिन सिया जेब्ला जोंनि मोदोमाव खमि जायो अब्लाथाय फार्स्टआवनो जोंनि हाथायाव गोबां रोखोमनि बेमार जानायनि चान्सेस थायो जेरै हाथायाव थै ओंखारनाय आरो ब्रास खालामनो हायि बेफोरबायदि जायो आरो जोंनि हाराया बना एसे एसेयावनो सानाय बा आथिं आखाइ सानाय बेफोरबायदि जायो आरो बेयो जोंनि स्किनखौबो मेनटेन खालामो आरो बेयो जोंनि इमिउन सिस्टेमखौबो मोजाङै लाखियो स' इमिउन सिस्टेमा जेब्ला जोङो मोजाङै थागोन अब्लाथाय बेयो कर'ना भाइरासआ बेबो एटेक खालामनो हाया ओंखायनो जोङो गावनि देहाखौ मोजां लाखिनो थाखाय जोङो भाइटामिन सि केप्सुलखौ लानांगौ आरो जेब्लाथाय जोंनि मोदोमाव इन्जुरियास जायो अब्लाथाय बेयो जोंनि बडिखौ रिपेयार खालामफिननायाव जोबोद हेल्प खालामो आरो भाइटामिन सिनि मेन डिसअर्डारानो जाहैबाय स्कारबि स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै स' गोजोन्थों बाय